गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसबी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायगोन नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारि। थांनाय बुधबार खालार खालिनिफ्रायनो जम्मु काश्मीरनि अनन्तनाग मुंनि जायगायाव भारतनि आर्मि आरो उग्रपन्थीजों गावस्रायनायाव सासे कर्नेल, सासे मेजर आरो सासे डिएसपी बिथांमोना गावथारजानाय जाथायखौ लानानै भारतनि इन्डिया आर्मिया माब्लाबाबो जनानै थानो हायाखै आरो बिथांमोना सान हर अपारेशन खालामनानै मैया सानै उग्रपन्थीखौ गावथारनो हायो आरो सासेखौ जखम जानाय अबस्थायाव मोननो हायो। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला उग्रपन्थीफोरा जोंनि भारतनि बर्डारखौ बारनानै फैदोंमोन आरो बेखौ बादा होनायाव उल्था जोंनि भारतनि आर्मि हानजानिसिम गुलि गावहरदोंमोन, नाथाय जोबथायाव बिथांमोनखौ भारतनि रौनियाफोरा गावथारनो हायो। मैया बनसु आरो एक्सएनडीएफबी जथायै लोगो नांनानै क'क्राझाराव गासै 15 ड्राग्स लाग्रा लाइमोनफोरखौ हमनानै पुलिसफोरनो गथायनाय जाथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ जों नुनो मोनो। बेजों लोगोसे बिथांमोना बुङोदि थारै जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ ड्राग्सजों गोदो होनानै नोरजिया खालामनायनि थांखि गुबुन हारिनि सुबुंफोरनिफ्रायबो फैदों। ओंखायनो बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै बुहुमाव फोथांना लाखिनायनि थांखिजों बनसु आरो एक्सएनडीएफबी जुथायै अदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार बे मोनब्रै जिल्लायाव खामानि मावबोगासिनो दं होननाबो बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। आरो बेजों लोगोसे बिथांमोना ड्राग्सखौ होबथानो थाखाय समाजनि गासै सुबुंफोरखौनो हेफाजाब होनो थाखायबो बिथांमोना गुरै रावजों खावलायहरो। गुवाहाटीयाव आसाम पुलिसा मैया 191 नि मादाव 52 साइबार क्राइमफोरखौ एरेस्ट खालामनानै बिथांमोनखौ कर्टआव हाजिर खालामो। आसाम पुलिसनि कमिशनार मानगोनां दिगन्त बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला गुवाहाटीयाव सानसेयाव गोबां कमप्लेन बिथांमोना बेंक एकाउन्टनिफ्राय फैसा लांजानाय बायदि बायदि जाथायफोरखौ मोनबोगासिनो दङ। नाथाय बैफोर साइबार क्राइमआ दि गुवाहाटीनिफ्राय जागायनानै मुलुगनि गोबां जायगानि मानसिफोरखौ थगायबोगासिनो दङ बेखौ बिथाङा सोमोनाङो। आरो लोगोसे बे गुवाहाटीनि साइबार क्राइमआव दिल्ली, लुधियाना, चेन्नाइ जायगाफोरनिफ्रायबो फैनानै खामानि मावफैदों होननाबो बिथाङा फोरमायो। आथिखालाव बे साइबार क्राइमनि 3 मास्टारमाइन्डखौबो बिथांमोना हमनो हाबाय होनना बिथाङा सुलुंनि गेजेरजों फोरमायो। बिथांमोनखौ बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला सासेया जादों करिमगन्ज, सासेया लुधियाना आरो सासेया जादों दिल्लीनि। दिनै सेप्तेम्बरनि 17 खालार। आसामा 1 कौटि दंफां गायनानै जेरैबायदि मुलुगनि जिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो नागिरदों, थिग बेबायदिनो भारतनि सासे उत्तर प्रदेशनि 15 बोसोर बैसोनि सिद्धार्थ दीप सिंह सालआ गावनि मुंखौ जिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो नाजाबोगासिनो दंमोन। सुलुङाव मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा गावनि खानायखौ सिना लाबासिनो लाखिना 142 सेन्टिमिटार गोलाव खालामनानै जिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हाबाय। गावनि फिसाजोखौ गावनि असे बिमाया अत्याचार खालामनायनि दायाव फिसाजोआ गावनि बिमानि सायाव आयेननि साखाथियाव थांनो गोनां जानाय रादाबखौ मैया खोला करियानि दा इन्डिपेन्डेन्स मुंनि रादाब बिलाइआ फोसावो। बिथांमोना फोसावनाय लेखा 50 बोसोर बैसोनि बिमाया फिसाजोखौ बाइबेल फरायनो थाखाय 306 मेसेज आरो 111 ता फन खालामदोंमोन, नाथाय गोबाव सम गावनि फिसाजोनिफ्राय मोजां मेसेज मोनैनि थाखाय गाज्रि लाजिथाव बाथ्रा खोथाजों फन खालामना गोसोआरि अत्याचार खालामबोबाय थायोमोन आरो जोबथायाव फिसाजोखौ न' सिङावनो जोबथेसालियाव दोननाय बायदि दोननो हमो आरो थारैनो न'निफ्राय ओंखारलाङोब्ला बुथारगोन होनना सिगि खालामना न' सिङावनो दोनबाय थादोंमोन। नाथाय जोबथायाव फिसाजोनि एजाहार होनाय लेखा बिमाखौ आदालतआ 6 मास जेल आरो 2 बोसोर आनजादारि साजा फोसावो। मख'थावनादि करियानि 2021 मायथाइनि गोदान आयेन पास जानाय बायदिब्ला बेबायदि दायनिगिरिया 18,78,008 रां जुरिमानाजों लोगोसे 3 बोसोर जेलनि साजा मोननायनि गनायथि जाबाय। ओंखायनो बिमाखौ बे आयेननि साजाखौ मोननोबो हागौ होनना सन्देह खालामनाय जादों। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै दिनैनि रादाबखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। लोगोसे थारै नोंथाङा आंनि निउस चेनेलखौ दिनैसो नायफ्लांदोंब्ला अननानै साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।